दाब जायगानिफ्राय नुजाथि फैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। खुलुमबाय आंनि नायगिरि आंगो गासिबो बिदा फंबाय गासिनिसिम फिन खेब बरायलायबाय। नैबे चेनेलाव आङो गोबावसो भिडिअ लाबोदों, माने आङो बारा लाबनाय जाया। नोंथांमोना सापर्ट खालामा नालाय गोसोआनो गुदुं जाया आरोना। गोसो गुदुं जागौमोन नोंथांमोना सापर्ट होनाय मोनबा। दे दानो साबस्क्राइब खालामग्रो सिगाङावनो ना लोगोफोर। दिनैनि भिडिअआ जागोन नोंथांमोना गासिबो सिनायखानाय नुखाबाय जानांगौ, अब्लाबो आंनि भिडिअखौ एसे अननानै नायलांग्रोदो आरोना। आंबो लाना फैदों जेम्स ब्रादारनि जागोन आरोना। गिबियावनो नोंथांमोना नायग्रोना लाखाबाय, क्लिपखौ नुखाबाय, फुल भिडिअ नायलां। बाजैया मा बुंखो, जेम्स ब्रादारनि बाजैया माने सासे टिचार नालाय दा गोबाङा बुंदों हेंथा हेंथि, हाबा जाखांना गारजानाय, डिभर्स जानाय, जेम्सआ बेखौनो मोनबाय, बेखौनो लाबाय जेम्सआ, बैफोरबायदि गोबां बाथ्रा बुंदों। दा बेखौ मारगुलि बेखौ दोनथ'नानै जोंहा बाजैनि फंनैसो रावखौ खोनासंग्रोनि आरोना। मा बुंखो बाजैया, मा बाथ्रा बुंखो, टिचार हिसाबै एसे नलेज जागोन खोमा बाजैनि बाथ्राया, जों खोनासंना नायनि आरोना मा बुंदो बाजैया। दे जों नायग्रोनि ना लोगोफोर, नायग्रोना लालाय फार्स्टआवनो। She is the new bride of James Musori. Jai James Musori. Jai James Musori. Jai Gadamuni. खुलुमबाय बयनिसिमबो। गिबियावनो दिनै जोंनि गोथार जुलिनि पार्टियाव दाब जायगानिफ्राय नुजाथि फैनाय आंनि फंबाय बिनानाव बा आइ आफामोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावहरबाय। आङो जोबोरैनो गोजोननाय मोनदों बा जोंनि गोथार जुलियाव बयबो लोब फैनानै जोंखौ आशीर्बाद होनो थाखाय फैदों। आं बेखौनो जोबोद गोजोननाय मोनदों आरो बेनि दुखुबो मोनदों, मानो होनबा गोबां ससियेल मिडियायाव गोबां माखासे बाथ्रा जोंफोरखौ सावरायदों, जेनेबा गोबां बाथ्रा बुंदों, जेनेबा जोङो जुलिखौनो जास्लाबनो मोनाखै, बेयाव गोबां बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों आरो। मानो होनबा जोङो मानसिसोथ', मानसिनि जिउआव जोङो गोबां जाथाय जायो। जोङो रावबो बुंनो हाया दे आंनि जिउआव माब्लाबा फैया, बेयो मा जायो हरखाबनो फैनानै गासैबो बुहुमनि गासैबो जायगाखौ सिलिंखार खालामलाङो, नंगौना नङा? अब्लाबो जों मा खालामो, सिलिंखार खालामलाङोब्लाबो बुहुमा आरो गोदानै जोङो सोरजिजाफिनो, नंगौना? बिदिनो जोंबो मानसिनि जिउआव माबा मोनसे जाथाय जायोबानो जोङो फावसायना थानांगौ बे नङा। जोङो बेजों लोगोसे जों मा खालामनांगोन, जोङो दावगानो सोलोंनांगोन, जोङो थांना थानो सोलोंगोन नङा। एसे मानसि हिसाबै जों मा खालामनांगौ, मालाबा गोरोन्थि जायोबा जोङो निमाहाबो होनो हानांगोन, नंगौना नङा? निमाहा होलायनाय बा अनलायनायासो जोंनि देरसिन धोरोम। सोरखौबा जोङो गोरोन्थि जादों होननानै जोङो डाइरेक्ट जों बुथारनो हाया, नंगौना नङा? मानि थाखाय जोङो पुलिस थायो, मानि थाखाय कोर्ट थायो, मानि थाखाय आदालत थायो, बेयाव मानो बिसारखौ नायनाय जायो, नंगौना नङा? मानो होनबाथाय मोनसे सेकेन्ड चान्स होनाय थायो मानसिनि लाइफआव। जोङो मा खालामनो माने उनाव माने आंनि खामानियाथ' टिचिंआनो, नङा होमबा? आङो माने आंनि जा आंनि स्टुडेन्टखौ आं मोजां मानसि खालामनो हायोबा नों जिउआव साक्सेस जानाय मोनगोन आरो गोजोन जानाय मोनगोन आरो। लोगो मोननाया गोबावानो जाबाय, 5 इयार्ससो जाबाय मथा मथि जोंनि लोगो मोननाया। First time suruh propose करना जेम्स नामे मा नंगौ नंगौ प्रपोज होनाय माने ओरैबायदि जादों आरो जोङो बिराद मोजां लोगो सानैबो, जोङो सुखु दुखुनि जोङो बाथ्रा रायलायो सानैबो। बिनि लाइफआव जानाय जाथाय, आंनि लाइफआव जानाय जाथाय, बिसानि न'खराव सोर दं, आंनि न'खराव सोर दं, बिदिनो जोङो बिराद मोजां लोगो आरो जोङो बेस्ट फ्रेन्ड आरो। ओमफ्राय बिनि उनाव सानैबो जोङो डिसिसन लाबाय, जोङो जिउनि लामायाव जों सानैजों जोङो जुलि जानोसै नामा होननानै बिदि आरो। बेखौनो सानैनि गेजेरावनो जोङो रायलायलायदो आरो। खालामगोन, निश्चय खालामगोन।
निश्चय खालामगोन नुगोन मालाबा गेजेरजों सम फैबाथाय फैगोन माने इयुन जोलैनि थाखाय माने सोलोंथाइनि बागै मा बुंनो सानो बाजैया बेखौ एसे बुंना खावलायनाय जाबाय दाथ' सोलोंथाइनि बागै होननानै बुङोब्ला जोंनि देरसिन हाथियार होनना बुङोबाथाय सोलोंथाइयानो नंगौना नङा नाथाय जोङो सोलोंथाइ गैयाबा जोङो मोनबो खामानियाव जोङो मा खालामनो हाया जोङो दावगानो हाया जोङो मा खालामनो गोनां जायो सोलोंथाइ गैयाबा जोङो दानि जि गोदान टेक्न'लजिनि मुगा बेयाव जों आगानसेबो जों मा खालामनो हाया दावगानो हाया नंगौना नङा मानो होनबा गोदोनि दिनाव जों मा जायोमोन जोंनि बर' मानसिया बांसिनानो लेखा गोरों नङामोन नंगौना जाम्बा जाम्बिमोन जायनि थाखाय जाम्बा जाम्बिनि थाखाय जोङो जोंनि गथ' गथायखौबो जोङो मा खालामनो हायामोन मोजां सोलोंथाइ जोङो होनो हायामोन नंगौना नङा जायनि थाखाय जोङो गुबुन हारिफोरनि सायाव बेबायदि बाथ्रा बुंदों औवाखौबो रोङा जानो हागौ बे डक्टरेटआ मा बुस्थु बेखौ मिथिया बे बिजि थुग्रा डक्टरेट सानगोन बे डक्टरेट होनबा बिजि थुयो नामा सानगोन मा कलमनिसो बेखौ मिथिया बेनि एन्सारखौ आं गाबोन होगोन बे सिख्लाखौ आरो बे सोरजों थायो जोंनानि खाथिया मानसिजों थायो बे खाथिया बर' हारिनि खाथिया मानसिजों थायो बे मोजां आच्छा लोगोफोर हारे बाजैलाय बिराद मोजां माथो महरजों लोगोसे सादा सिदा गोमथा नायनो समायना नलेज गोनां बाथ्रा बेखौनो ओरैबायदि गाज्रि गाज्रि बुंदों मानसिफोरा आयौ आयौ थाब मोना दाय मोना बाजैया ओरैबायदि मोजां बाथ्रा बुंदों नलेजनि बाथ्रा बुंदों सोरनिबा हिंसा हिंसिनि बाथ्रा लानाय बेखौनो गोबां मानसिया बुंदों हौवा गारजानाय दैबर जानाय माबानाय है तोरे ओरैबायदि मोजां मानसिखौनो आरो माबा नोंथांमोना फाग्लासो खालामनो हायो आरो ना उमुगनो थुमुगनो बापरे बा फेसबुकआव गाज्रि गाज्रि कमेन्ट मा बुंनो नै आरो गोदान फैबावदोसो होआखैसो आङो ना कमेन्टआव बहाबा चिराङाव बिजनियाव हाबा जानाय आच्छा थिग আছে हाबा जानाय दा बेखौनो बुखिबाय थानांबाय आरो नामा ना लोगोफोर बेखौनो बुखिबाय थानांबाय संसार जाबाय हाबा जाबाय आरो कंग्रेसुलेसनसो जासिहरनांगोन नोंथांमोना जे जेम्स ब्रादारा सासे टिचारखौ मोन्दों आरो जेम्स ब्रादार बायदि सासे अनसुलाखौ बे मेदामा मोन्दों बेखौनो माने खन्थुस्थ' लानानै थानांगौ दा बेफोरो माने गुबुननि संसाराव हाबनानै बुदलाय खुदलायसो खालामना होनाय माथो नोंथांमोनालाय ना ओरैबायदि मानसि दङ माने गुबुननि संसाराव हाबनानै हौवा हिन्जाव मारपिट खालामलायनायसो ओरैबायदि थारे मा बुंबावगोनलै दा दे लोगोफोर आंलाय माथो बुंबावनो नोंथांमोना मा बुंदो कमेन्ट खालामना बुंहरदो दे ना राइट ना रं दे आंनि खोथाया दे बुंहरदो दे गुबुननि संसार जानायाव ओरै नांलाय खमलाय खालामनो मोना दे सोरनिबा लाइफआव मा जायो बेखौ रावबो बुंनो हाया नोंसोरनि लाइफआवबो इसोरा मा लिरनानै हरदों बेखौथ' बुंनो हाया आंबा गाबोन थैना थाङो बेखौथ' आंबो बुंनो हाया निजायनो आं दिनै भिडिअ बानायबाय थादों गाबोनबा मा जायो बेखौ आंबो बुंनो हाया बेनिखायनो रावखौबो रायलायनोबो मोना रायखोमानोबो मोना निजानि खामानिखौ निजे मावलांबाय था दे बाथ्राफोर दे बाय बाय